अन्थाइ थाइथाम फाथाना होनाया बेनो माने आं हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि सिबदार मोसाहारि इउटुब चेनेलाव बरायलायबाय गाइसमोन माने आं दिनै अन्थाइ थाइथाम फाथाल सानायाव थांनो नागिरदों खुंग्रिंथिंजाय ओमफ्राय जों माने आं भिडिअ बानायहाया बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर माने दिनैसो बानायफिनलायबाय ओमफ्राय माने आं बानायनो हाथ'वाखैमोन एसे प्रब्लेम जादोंमोन आंना लोगो कन्टेन्टआनो गैला लोगोफोर ब्लग बानायनाया ओमफ्राय लोगोफ्राबो बिदिनो सोंदों सोरबा सोरबा फनाव सोंहरदों आंखौ मानि थाखाय ब्लग बानायाखै होननानै आंना माने केमेरा क्वालिटिया बांद्राय मोजां नङा लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ नायनानै मिथिखादों जानो हागौ माने आं दिनै मा होनो फाथाल साना अन्थाइ थाइथामाव थांगोन आरोखि ना नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुदों जानो हागौ ओमफ्राय आं दा थांसै आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय दं माबाजों थांगोन जों अट'जोंसो थांगोन माने खाथिखासो बिदि डाइरेक्ट दा जायगायाव सहैबा डाइरेक्ट लोगो मोनसिगोन माने लोगोफोर माने माबा खुंग्रिङाव लोगो माबा रायलायनाया जालालै माने मोनफैबाय लोगोफोर ओरै बर' गामि दंजोबो आरोखि ना ओमफ्राय नैबेहाय जोंनि आदैया आवगायग्रोबाय ओमफ्राय माखासे मानसिफोर आवगायबाय आरोखि ना ओमफ्राय जों दा आदैजों आंजों उन जालांबाय एसे ओमफ्राय गारिखौ बैयाव दोनबाय जों ओमफ्राय हाग्रा हाबैसै नायनोसै दा बेसेबां गोबाव लायो हाग्रा सिङाव हाबनायाव नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ माने 3 घन्टा 4 घन्टासो जाबाय जों गारियाव फुरा फैबाय थानाया भिडिअ बानायबोयासै आं लामा लामा चार्ज जोबगोन ना दा चार्जआ बांद्राय गैखाया दे होमबा नायलांबाय था दा हाग्रा सिङाव लोगो मोनलाय हाग्रा सावगासिबाय रिजाबसै लोगोफोर गाइसमोन नै नायनो हागोन नै खरबारि एकदमबारे जायगाफ्रा बिराद मोजां आरोखि ना बिफांफ्रा दा नै बैसाग मास माबाना खनगासिनो दं आरिनियाव मबाइलाव जानो गखोना हरदों नै गाइसमोन होनबा मुला बानांबाय हाग्राबारि थार एकदमबारे फाथाल साना अन्थाइ थाइथाम होनो नामा गाइसमोन माबानि खुंग्रिंनि बिराद गोबाव जाबायमोन गाइसमोन भिडिअ बानायनो आङो बिराद मोजां जायगायालाय बिफां गिदिर गिदिर दङ जाथारिखौनो आयौ जा जाएंगे मार जाएंगेसो जागोन जा जाएंगे मार जाएंगे फैलाहैगोनसो फैनायाबो दाफायखा बे थंसेल'जों फनगासिनो दंलै हाखरा गोथौथार गोलोमजोब्बाय आंथ' गाइसमोन नायलांबाय थादो एबार फुरा देन्जार जाबाय गरमथार गाइसमोन बिराद गरम ओमफ्राय जोंनि मामोन ओरैजाय थांबाय मादारमोन नायदो सावजोब्बाय गाइसमोन बिराद गरमथार हादान गोगोम गिदिर दंफां दं गाइसमोन हादान माने हादान आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय बिफां गिदिर दं ओमफ्राय नैबाव बर'फोर थाफैबाय माखासे खारबोबाय हादान सिफायनानै थाफैबाय आरोखि ना न' लुनानै गाइसमोन माबा मा होनोमोनलाय अन्थाइ थाइथाम फाथाल साना होनाया बेनो माने आं सहैबाय आरोखि ना जायगायाव ओरै दै थाबायबाय जों ओरैजाय मानसिफ्रा फुजा होनो दाउ आवगायलांगोरबाय ओमफ्राय दसे थाथ'बाय आरोखि ना रेस्ट लाबाय गाइसमोन ओमफ्राय नै मैया दाख्लैसो होफैदोंमोन दा फुजा मालाय बेनो आरोखि ना ओमफ्राय रिजार्भसो जायगाया रावबो गैया एकदमबारे जायगाया माबाथार मा होनोमोनलाय माने गोजानथार ओमफ्राय नै नेटवार्कआबो मोनखाया ओमफ्राय बेयावनो आरोखि ना फार्टिबाबो फैदोंमोन आङो ओमफ्राय आथिं साजोब्बाय नै गाइसमोन अन्थाइआ आथिं साजोब्बाय आंना बेनोसै आरोखि ना गाइसमोन नायलांबाय था भिडिअखौ स्किप दा खालाम एसे माबा दावखोनि आं गाइसमोन नोंथांमोनहाबो थौफादो नाबो दं नै नाबो बिराद मोजां गाइसमोन दैया गोजोन दा दुगैगोन आङो अन्थाइबो दं नै खना नुगोना नुवाखैथाय ओंखारफिनसै आं मेंबाय बेनो आरोखि ना गाइसमोन माने मा होनो अन्थाइ थाइथाम माबानिफ्राय थांसै आं हाग्रानिफ्राय ओमफ्राय ओरैजाय नायदो दै थाबायफिनबाय जों दहाय हाग्रा फैदोंमोन ना बा दैजों थांसै मा जाखो एसे मावदोंना गाइसमोन
ओमफ्राय नै थाइगिर बिफां हाग्रानि बिफां गिदिर गिदिर ओंखारो गासिमोन ओइलाय माखासे आवगायबाय माखासे ओरै दङ दै थाबायबाय गासिमोन ओमफ्राय बारा गोथौ नङा दैया नायलांबाय थादो भिउफोरखौ टाइमा दा टाइमा र' माबा 3:15 जाबाय वाव दैया बिराद मोजांलै गाइसमोन दा बोरियाव लोगो मोनसैलाय स' गाइसमोन ओमफ्राय हाग्रा सिंनिफ्राय माने जोङो ओंखारबोबाय ओमफ्राय जों दा हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोनानै ओमफ्राय नै आं गस्लाखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय गस्लाखौ चेन्ज खालामनानै माबाय जों मा होनोमोनलाय आङो गस्लाखौ माबाय चेन्ज खालामबाय दुगैबाय दुगैनानै ओमफ्राय ओरैजाय जोंनि माबा फेमिलिफोर दङ ओमफ्राय जों दा थांसै आरोखि ना दसे थानानै दसे जिरायनानै मेंबायबो ओमफ्राय ओरैजाय बर'फोरनि न' दं ओरैबो दं जायो ओमफ्राय ओरैजाय नै बेजों थांगोन दा ओमफ्राय ओरै हाग्रानि बेजों लास्ट जोबथानाय बेजों ओमफ्राय कारेन्ट दं बेलाय कारेन्ट दङ आङो बोसोरनै जाबायमोन गासिमोन बे हाग्रा फैयैया ओमफ्राय दा मा होनोमोनलाय दिनैसो फैबाय आरोखि ना 2022आव दिनै खय थारिख मोनलाय दिनै 15मोन गाइसमोन ओमफ्राय माबाया मासआ 3 मास बेनोसै आरोखि ना स' गाइसमोन आंथ' दा मा होनोमोनलाय थांसै देखायनांगौ देखायखाबाय ओमफ्राय बिदिनो फटक लाबाय गाइसमोन हाग्रायाव ओजोंहाय ओमफ्राय आं ब्लग बानाया बिराद गोबाव जाबायमोन गाइसमोन गाज्रिमोन ना बिदि गोबावजों फैदों होननानै ओमफ्राय ओरैजाय नै बर'फोर ओरै भिउफ्रा मोजां आरोखि ना ओमफ्राय ओरै गांसोबारि बरिया ओरै बर'फोरनि न' गोजा गुबुन हारिनि गैया र' आङो बे केमेरा लोगोफोर भिडिअखौ एसेबाबो नायनानै मोजां मोनबायबा एसेबाबो सापर्ट खालामना होदो लोगोफोर थाबैनो 2K खालामना होदो 1K थांबाय लोगोफोर थाबैनो 2K खालामना होदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दाथ' नै बैसागु फैगौ ना एबार बैसागुनि बावखुंग्रि हाजोनि ब्लग लाबोलायगोन आं लोगोफोर बिदिनो सानफ्रामबो मोजां ब्लग लाबोबाय थागोन नैबे एबार माबानिफ्राय एप्रिलनिफ्राय लाबाय थागोन आं गासिबो एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय एसेबाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम साबसक्राइब खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय बिदिनो शेयार खालाम आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनथारबा एकदम लाइक होथार लोगोफोर होमबा दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय